खुलुमबाय बेयो बडलेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 28 जुन 2020 रबिबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया सिगां फरायथिनो लादों मेष राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव जोबोर मोजां गोजोननाय मोनगोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां थानाया गाहाम रांखावरियाव जोबोर मोजां आयआ बांगोन मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन गोबां खामानियाव मुखुब थागोन नखराव अनलायनाय फैगोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन समाजाव मान मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो गोरलैयैनो मावफुंनो हागोन लाइमोनफोरा मोजां खौरां मोनगोन वृष राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि साननाय आरो लुबैनायफोरा गासैबो जाफुंगोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन समाजाव मान मोनगोन रांखावरियाव अदेबानि बारा मोजां नङा बेफार फालांगियाव मोजां नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन देहाया मोजाङै थागोन गुबुननि हेफाजाब मोनगोन गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन मिथुन राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां थानाया गाहाम रांखावरियाव मोजांद्राय नङा खरसाया बांगोन बेफार फालांगियाव मोजांद्राय नङा होनजायो खहा जानो हागौ नखराव एना एनि जानो हागौ गोसोनि बोलोआ अदेबानि बांगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन सोरजोंबा रायखोमा जागोन सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन कर्कट राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव जोबोर गोजोननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां थानाया गाहाम गुबुननि हेफाजाब मोनगोन नखराव अनलायनाय फैगोन जेरावबो देरहासार जानो हागोन समाजाव मान मोनगोन फरायसाफोरा फरायनायाव दिनै गोसो दुंगोन सिंह राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन सुथुरा जेननांगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन नखराव अनलायनाय फैगोन बिमा बिफानि बोर मोनगोन कन्या राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन सुथुरा बांगोन सोरजोंबा दान्थे बिदान्थे जानो हागौ साननायफोरा गोरोबलायनाय नङा गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैनो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया मोजाङै थागोन नखराव एना एनि जानो हागौ गोबां खामानियाव मुखुब थानांगोन तुला राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि बोलोआ बांगोन गोबां धोन मोननो हागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोनगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन सोरबा लोगोनि हेफाजाब मोननो हागोन लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन वृश्चिक राशि दिनैनि साना जोबोर मोजां सोरबा गोजाम लोगोखौ लोगो मोननानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन समाजाव मान मोनगोन नखराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया मोजाङै थागोन गुबुननि हेफाजाब मोननो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव दिनै गोसो दुंगोन लाइमोनफोरा गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो मोजां रेसपन्स मोनगोन धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां बहाबा दावबायहैनो खाबु मोननानै गोसोआव बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन गोसोनि साननाया जाफुंगोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियाव जोबोर मोजां
होनजायो। समाजाव मान मोनगोन, देहाया मोजाङै थागोन, न'खराव अनलायनाय फैगोन, सेंग्रा सिख्लाफ्रा रमान्टिक जागोन। मकर राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंनाय नङा। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियाव मोजां, गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो हानाय नङा। न'खराव एना एनि फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोननाय नङा। गोसोखौ जोबोर उरां फारां मोनगोन। गोबां खामानियाव देबार नांगोन। मोजां साननो रोंनाय नङा। नेगेटिभ एनार्जिनि शिकार जानांगोन। गुबुनजों गाज्रि नोजोर होखोमाजागोन। सांग्रां थानाया गाहाम। कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन। समाजाव मान मोनगोन। गोबां मुंदांखा आरो गेदेर सुबुंजों लोगो मोनलायनायनि खाबु जागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बहानिफ्रायबा गोबां धोन मोनगोन। फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया मोजाङै थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। फरायसाफोरा दिनै फरायनायाव गोसो दुंगोन। लाइमोनफोरा मोजां खौरां मोनगोन। मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव जोबोर मोजां साननाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गावनि साननायखौ गुबुननो फोरमायलायनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियाव जोबोर मोजां। न'खराव अनलायनाय फैगोन। गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ सानफ्रामबो नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।